कैंडिडेट पास आना है एक जैसा है पास आना है महारानी यार पूरा भैया ना एयारपोर्ट नासिंग लायजाक सिले खासि एयारपोर्ट नासिंग लायजाक तबा महाराजाते पूर्व आसना बासना सिले महारानी कीर्ति सिंहा देवबर्मन नासिंग लायजाक एयारपोर्ट दुइटानि लगे लगेनो फाइसा पाने हमायखाने जतति तेब्राम थाना दं रतै गोबां मानसिफ्रा मोसाना दं रतै वाइटिएफ एकम कमा नासिंग लायजाक तबा एयारपोर्ट नासिंग लायजाक हमायखाने ताइ साबसन बिसिनो सफायनि सिन महाराज गोबां मा दाबो न'फ्राव नासिंग लायजाक गोबांया एयारपोर्ट गोबां एमएलए एमडि रखौ नासिंग लायजाक इएम रखौ नासिंग लायजाक गोबां नासिंग लायजाक TWF YTF मोखां एयारपोर्ट फाइट सफायजाक तबा तेसाबसन बिसिनो पूर्व आसना एमपि इलेक्शना बादाय महारानी कीर्ति सिंहा तेसाबसन बिसिनो फाइट सफायनो हमायखाने नायसंदे खाबायखौनो हमथाय गथ'रुइ रिसार्वे लाम सफायनो एयारपोर्ट फाइजाक सिने एमएलए रक फाइजाक इएम एमडीसी वाइटिएफ नि दादर फाइट सफायजाक सबसे बिसिनो फाइट सफायनो फिर दुइटा तारिख महाराष्ट्र सिनि पूर्व आसना बासना फाइट सफायनो हमायखाने प्रथम लायजाक तबो नासिंग लायजाक
কল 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 হাফ গান করে হাফ গান ini hamna baik hamna mu kong dikse kong de kong maya lo tolak aja baik tadi bang kon hari di baik kon sana di kono kalau kis bisa baik baik nasi macam kan nasi macam kalau kena coyak naik tu ni